যতনানো খুলুমবাইকা মিয়া 23 তারিখ অক্টোবর 2025 সাল মারিব ত্রিপুরা সিভিল সোসাইটি বাই কবকজাক বন যে লোকরক ফাইয়ে জবাব দফা হানি বাগৈ নখরৈ জবাব ফাইকা আং পয়লানো বরফনো খাকাহাম তাই হামজাগমা ইয়াফার তামনি হিনকাকাই মিয়ানি আহাই সাকসেসফুল বন চিনি দফানি বাগৈ মকাইসা লাইবুমা মুই তঙ্গানো তামনি হিনবা ত্রিপুরা হাস্তেও সিভিল সোসাইটি বাই কবকজাক অন্তি বন তাবুনো পয়লা এবং মোসেক সাকসেসফুল উংখা হেনে আং খাখলাयो आं खरकसा सिविल सोसाइटी नि उंगै आं सानानै नायो सारा त्रिपुराव सिविल सोसाइटी नि कबंगा बाय जेबा बेखाय थाइ थायो लुकुरो अबन्न सक्सेसफुल खालायनायनि बागै पिकेटिं खालायगा एबं सातुं गोब्राब हियावै आसुबै सिरिगलायगा जिनि मानथाय मारिनाय जों बांलादेशी गो बेक पोस्ट बेक हिने जे स्लोगान तिसालायगा इना लाइन पारमिट मारिनाय हिंसाका रोमान स्क्रिप्ट न कक बरक बाय सैनानि मा गसिनाय मा साकलायनाय हिनि जे साका आं बरकनो जत्न न खाकाहाम दावायसादि फालियो तबे कायसा ब्लाइखाय खारनांमानि क मेया जखन पास्ता लाई थांका जिनि पिकेटिं किसु जागावखाय जों रसाय नाका सालहा बायनाय अ जरावनो कमलपुरनि शान्ति बाजाराव कायसा ब्लाइखाय दुखजनक घटना गथिका आरो किसु बरक थांलायै आरो जे घटना गथिका दा आरो जे संघर्ष लायखा मो ब्लाइखायनो खारनांमानि क एवं अ घटना ब्लाइखायनो सेलेंमा छिनचा घटना आं अमनो ब्लाइखायनो जाजाग्लिया ताइ खाफुरजाग्लिया तानि हिनबा अ घटना परिकल्पना दा खालायै अन्ति खालायजाखा अब जों साइमेया अब तजन्त खायना नथु मिया हर आं डिजिपि बाय कक सालाय आरो नियन्त्रण खालायनो बाय बाय कक वाइ कक सालायका एवं लोकेल सिनि बररक बाय कक सालायका एवं हरनयतेन पर आरो नियन्त्रण फाइका एका अम ब्लाइके दुखजनक घटना आरो किसु आकाशुनान थांतिनिव आरो नुकजाका जे भिडिओ अभिजित मजुमदार ब सागो दुखुमांखा ताइ खरकसे एसडीपु समुद्र दा बर्मा ब सागो दुखुमांखा ताइ इंजिनियर अनिमेश साहा बबो ब्लाइके सागो दुखुमांखा ताइ किसु बरक आयन दिगो ताइ खाचा बखागो चमुखा अजित देवबर्मा द याकंगो इन्जु पुंखा ब्लाइके दुखुमांखा बताव कोलाय हस्पिटल तंगो ताइ केसा नव कुमार देवबर्मा बबो आरो इन्जु पुंखा बुजाखा मारखायै तारपरका कासामिया देवबर्मा बरम अब बिनि डाकनाम निका बिनि आसल मुंखा ताबु साइमेयाको ताइ केसा दरियान देवबर्मा बबो मारखे बुजांमानि ताइ गोबां बरक तिरं नांजाब दंगो होनना जों खबर मोनखा आं दिनै थायो थानानै नायमानि दा फुङो दिजि बेकक सामानि बसाका सिचुएशन ताबु नर्माल फाइसुयाको आपनि दिनै सासा खुल खायदि खानाव थांखाखाय जानाय हिने सामानि बागै दिनै आं कमलपुरनि शान्ति बाजार आमजायाव थानानै दंमानि अब दिनै खुल खायदिका खानारबो जों थानानै आरो जायतकनाय दा कायसा ककंखा गोबांमा आरो मिडिया रग मिया साका जे जों बाय फुटानि बागै जे आगरतला सहर तीनटानि बिसिङाव जोंनि तीनटा लाइखा किसा 3:15 व जों जिनि पिकेटिं न उठौगरिखा गोबांमा खरकसा एमपी तै गोबांमा एमएलए तै गोबांमा जारा वान्ति दफानि सिभिल सोसाइटी रबर कायसा पयमुनारका जे बाय फुटा दंगो नर किसा तिनि अमनो किसा कन्सिडार खायखाय आगरतलाव एका ब्लाइखे जों खाफुरनाय हिंसामानि बागै जों जत किसुनो वानसुमानि बिसिं तै खायै जों अबनो मिया तीनटा बिसिङा आगरतलानि जे चिनि पिकेटिं जों रसाका किन्तु चिनि बन्न जों रसायनाया किन्तु किसु सोशल मिडिया बा किसु न्यूज पेपर जोंनि बन रस जाखा अन्ते हिने आबैबो खायदो किसु बरक सोशल मिडिया साव दाबि मायनो बन उठका अतिर गोबांमा काचिन आगिनि न साकलाय जाक जों 24 घन्टानि बन काचिन त कुनु जागा बन ब रसाया कुनु जागा को यस्तो पिकेटिं कायसा फेस्टिभल वान्ति त फरमनि बागै बनि रिक्वेस्ट नि बागै आबना सिमसे तिसा जागो आं खाखलायो चिनि बुबा गराबे बांमिया कक सालायका के बुबा गराबो सागा पीसफुल जे चिनि मुभमेन्ट अमन ब खाफुर जाका ते गोबांमा सिभिल सोसाइटी नि बरबै ब कक सालायका बरबो के जतना खाफुर जाबैका जारा चिनि मियानि जवाब आहा दफानि बागै चिनि मानथायनि बागै एवं चिनि तिब्रासा एकर्ड नि इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै एवं बांलादेश नि बरक हाबै चिनि हा सेगि तंफायनाय चिनि मानथाय सेगि तंफायनाय केन्द्र सरकारनि मिनिस्टार अफ होम एफेयार्स नि जे नोटिफिकेशन तै बन नायतुगै तिख्लाय बन हावर हनानि बागै जे जवाब फायका बरन तैसा आहाय नाहाय आनि खाकाहाम तै हामजांमा याफारै तै खुलमा याफारै आनि कक मुसुदि नंसुदुन तावायसा नरबाय आहाय नाहाय मालायफिनाय जतना काहाम करन दंदै
हामबाय खुलुमबाय।